खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि एबसुनि बानजायनायाव गोदान दिल्लीयाव हायुङारि थाखोनि सावरायमेल हाबाफारि लादों। हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि कन्स्टिटिउशन क्लाबाव नेशनेल सेमिनार एबा हायुङारि थाखोनि सावरायमेल हाबाफारि लादों। नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव हादरनि गोदान दिल्लीयाव आसामनि मोनब्रै रायजोनि माखासे मोनथायखौ लानानै हायुङारि सावरायमेल लादों। बे हायुङारि सावरायमेलखौ भारतनि मोनब्रै रायजोनि मोनथायखौ लाना सावरायनाय जादों होनना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायो। बिथाङा फोरमायोदि आसामनि मोनथाम सिक्स शेड्यूल काउन्सिल, मेघालयनि मोनथाम सिक्स शेड्यूल काउन्सिल आरो त्रिपुरानि मोनसे सिक्स शेड्यूल काउन्सिलनि मोननांगौ मोनथाय फाइनान्सियेल अथ'रिटि, फाइनान्सियेल रिसोर्स आर्टिकल 280 एमेन्डमेन्टनि गेजेरजों एडमिनिस्ट्रेटिभ गोहोखौ बांहोनायनि सायाव गोदान दिल्लीनि कन्स्टिटिउशन क्लाबाव बे नेशनेल सेमिनार एबा हायुङारि सावरायमेलखौ लानाय जादों होनना फोरमायदों बिथां दिपेन बर'आ। बे हायुङारि सावरायमेलाव बिटिआरनि बारगाव मावफुं सोद्रोमा प्रमद बर', भारतनि सुप्रिम कर्टनि सिनियर एडभोकेट बिजय हानसारिया, त्रिपुरानि ट्राइबेल वेलफेयार एन्ड कोअपारेशननि मन्त्रि शुक्ला चरण नुवाटिया, मेघालयनि बारगाव सीएम पेनियत सिंह सेम, एमपि अमर सिंह टिसो, लोकसभा डिपुटी सीएम निकमन चन्द्र मराक, गार' अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मेघालया, बारग'लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द बसुमतारी, अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आरो चिफ क'अर्डिनेटर सिसिट'आ आदित्य काक्लारि, बड' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि, इउबिपिअनि आफादगिरि मनोरन्जन बसुमतारी, बिटिआरनि बारगाव मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव आरो बे कन्स्टिटिउशन क्लाबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोबोद गिदिर टीम प्राय 600निबो बारा आरो सा सानजा भारतनि मोनब्रै स्टेटनि आसामनि मोनथाम सिक्स शेड्यूल काउन्सिल, मेघालयनि मोनथाम सिक्स शेड्यूल काउन्सिल, मिजोरामनि मोनथाम सिक्स शेड्यूल काउन्सिल आरो त्रिपुरानि मोनसे सिक्स शेड्यूल काउन्सिल 10टा सिक्स शेड्यूलनि जे अधिकार फाइनान्सियेल अट'नमि, फाइनान्सियेल रिसोर्स आरो लोगोसेनो आर्टिकल 280 एमेन्डमेन्टनि गेजेरजों एडमिनिस्ट्रेटिभ पावार बांहोनायनि सायाव दिनै जोङो कन्स्टिटिउशन क्लाब अफ इन्डियायाव नेशनेल लेभेलजों सेमिनार बेयाव हांख्रायनाय जादों आरो बे सेमिनारनि गेजेरजों भारत सरकारनिसिम जोंनि दाबि स्पष्ट दाबि जे आर्टिकल 280 125 एमेन्डमेन्ट 2019आव बेखौ पार्लियामेन्टआव लाबोनाय जादोंमोन खिन्थु बेखौ पास खालामनाय जायाखै आरो बे 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों 2020 सनाव 27 जानुवारियाव एबसु एनडिबि इउपिपिअजों जानाय जि बर' गोजोन गोरोबथा बे एकर्डआव मेनसन खालामनाय बायदियै जोंनि जि फाइनान्सियेल अट'नमिनि अनगायैबो माने भारत सरकारा जि मोनसे कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकेल जि जोंनो माने राइट्स होनांगौ आरो मर अट'नमिनि बाथ्रा बेयाव लिरनाय दङमोन जे 40टा आथिखालनि समस्तिखौ 60टा खालामनाय जागोन आरो 60टा जायोबा जोंनि एसटि समस्तिया 40टा जागोन, 7टा नन एसटि, 7टा माने जेनेरेल जागोन प्रपर्शनेट मेनाराव। दा बे स्पष्ट बेयाव लिरनाय दङ आरो लोगोसेनो बे प्रप'जेलाव दङ आरो लोगोसेनो एडिशनेल साबजेक्ट, एडिशनेल पावार एन्ड फांसन बारायनाय, एन्टि डिफेक्शन ल'नि खोथा आरो सिमा बारायनांगौनि जि जोंनि दाबि, साथिखान गामिया सोबाय आरोबाव गामि सोबावनांगौ, बे गासिबो खोथा बाथ्राफ्रा बेयाव लिरनाय दङ आरो गोबाङानो गोरोन्थि बुजियो जे जोंनि प्रप'जेलाव दिनै जोङो स्पष्टयै बेयाव बुंनाय जादों जे काउन्सिलनि नामा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिआनो थागोन, जों जेखौ प्रस्ताब होदों आरो एरिया जि दंमोन बिटिएडि बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट जिहेतु एरिया बांबाय, जिल्लाया बांबाय, दा बेखायनो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिएडिखौ आपग्रेड खालामनानै बिटिआर खालामनायनि जों प्रस्ताब होदों। बेयाव खुनु कन्ट्राडिक्सन बा कनफ्लिक्ट जानो गोनां गैया। दा बेखायनो भिलेज काउन्सिल, मिउनिसिपाल काउन्सिल दानांगौ, कन्स्टिटिउसनेल मर्यादा होनांगौ, आसाम सरकारनिफ्राय जों ग्रान्टेड मोनो आरो माखासे फान्डफोर मोनो खिन्थु भारत सरकारनिफ्राय नेशनेल जि जोंनि फाइनान्सियेल जि बाजेट दङ बेनिफ्राय थोंजोङै डाइरेक्ट फाइनान्स सिक्स शेड्यूल काउन्सिला बिटिसिआनो जा बिटिआरआनो जा
बा नर्थ इस्टनि 10 सिक्स शेड्यूला बेखौ मोननांगौ बे दाबिखौ लानानै दिनै बेयाव जोङो माने नेशनेल लेभेलनि सेमिनार खालामदों गाबोन जन्तर मन्तराव 3 घन्टाया धरना दङ एखे दाबिखौनो लानानै आरो बर' गोजोन गोरोबथानि माखासे आद्रा थानाय जिखिनि दफाफोर सनितपुर बिश्वनाथ बिटिआरनि खोलाहा थानाय गामिफोरखौ सोसनबावनांगौ एसटि हिल स्टेटास होनांगौ कार्बि आंलंनि बर' कसारि जोंनि सुबुंफोरनो लोगोसेनो बर' कसारि काउन्सिलनि पूर्णांग पर्यायनि गामि नटिफिकेशन डिलिमिटेशन बिसायख'थि खुंनाय माने स्कुल प्रभिन्सियलाइजेशननि खोथा बेयाव दङ फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्टेशननि खोथा बेयाव लिरनाय दङ 1500 कोटी थाखाजों इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि खोथा आसाम पुलिस पार्लियामेन्टारि आर्मियाव रिक्रुटमेन्टनि खोथा बे गासिबो खोथा बाथ्राखौ लानानै जोङो दिनै भारत सरकारखौ खावलायदों भारत सरकारा 2020 सनाव जि एकर्ड खालामदोंमोन बे एकर्डनि कागजआ ओरैनो धेमालियै खालामनाय ओरैनो माने खालामनाय सुक्ति नङा 93 नि सुक्ति 2003 नि सुक्ति 2020 नि सुक्ति आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनानै दुलाराय बर' माहारिया दुलाराय बर' फरायसा आफाद बिएलटि एनडिबिआ जि लामाजों आवगायनानै मोनथाम सुक्ति मोनबाय आरो बे मोनथाम सुक्तिखौ मोजाङै मावफुंनानै जोंनि अट'नमि जोंनि अधिकारनि बाथ्राखौ दिनै जों रेज खालामदों आरो भारत सरकारा बुजिनांगौ जे बे कागजआव माने मुंख्लंनि थैनि बेसेन दङ आरो बे कागजआ ओरैनो नङा आरो सुक्ति खालामबानो जाया सुक्तिया इमप्लिमेन्ट जाबासो जोंनि अधिकारखौ जों मोनगोन कागजखौ देखायनानै जोंखौ अधिकार मोनबाय होननानै बुंबा जानाय नङा बे डकुमेन्टसा बे दलिलनि गेजेरजों जोङो अधिकारखौ प्रकृतआव बास्तबाव जोङो मोनोब्लासो बर' हारिनि एसपिरेशन बर' हारिनि बड'फानि जि मोनसे माने सिमां दंमोन आल्टिमेट गलसिम थांनायनि लामा बियो रोखा जागोन दा बेखायनो भारत सरकारखौ जों खावलायदों नैबे विन्टार सेसनाव पार्लियामेन्ट थांनाय सामार सेसनाव बिथांमोना बेखौ खालामाखिसै नैबे विन्टार सेसनाव पार्लियामेन्टआव जिकुनु बिनिमयाव जे भारतनि पार्लियामेन्टआव आर्टिकल 280 125 एमेन्डमेन्टआ पास जानांगौ आरो कन्स्टिटिउसनेल स्टेटास कन्स्टिटिउसनेल जि भेलिडिटी बर' पिस एकर्ड 2020 खौ मर्यादा होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों आरो नङाबा दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर' माहारिखौ लानानै फैबाय थानाय डिसेम्बर दानाव क'क्राझाराव 2 लाख सुबुंनि गेदारिंजों सुबुं गौमा खालामनानै जोंनि दाबिखौ माने नायजता होनो थाखाय जोङो भारत सरकारखौ खावलायगोन गोजोन्थों जोंनि सेमिनाराव दिनै माने बिजय हान्सारिया सुप्रिम कर्टनि सिनियर मोस्ट एडभकेट आरो बिथाङा जास्टिस बिएल हान्सारिया जाय सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसमोन बिथांनि आंगो फिसाज्ला दिनै बिथाङा सुप्रिम कर्टआव मावनानै दङ बिथाङा सिक्स शेड्यूलनि सायाव बिराद गिदिर पृष्ठानि बिजाबबो लिरदों एमेन्डमेन्ट मा जाखो 10टा एमेन्डमेन्ट दिनैसिम सिक्स शेड्यूलनि सायाव जाबाय 106 एमेन्डमेन्ट भारतनि संबिधाननि सायाव जाबाय बे गासैबो खोथाखौ रोखा रोखा लिरदों आरो दिनै बिथाङा बुंदों जे फाइनेन्सियेल अट'नमि भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फान्डिं सिक्स शेड्यूलाव नांगौ माने भिसिडिसिआव बा मिउनिसिपाल काउन्सिलाव नांगौ आरो बेखौ मोनाब्ला पन्सायतआ 93rd 94th एमेन्डमेन्टनि गेजेरजों जे माने पन्सायत आरो जिल्ला परिषदआ जि अधिकार मोन्दों कन्स्टिटिउसनेल जि अधिकार मोन्दों फाइनेन्सियेल जि अधिकार मोन्दों बे अधिकारा सिक्स शेड्यूलाव मिसिं जानानै दङ आरो बेखायनो होनांगौ बे खोथाखौ दिनै बिथांमोना स्पष्टयै बुंदों दा बेखायनो खासि माने अट'नमास हिल माने डिस्ट्रिक्ट काउन्सिलनिफ्राय जोंनियाव बाहागो लादों आरो लोगोसे माने त्रिपुरा ट्राइबेल एरिया डिस्ट्रिक्ट काउन्सिलनिफ्राय जोंनियाव बे ओनसोलनिफ्राय त्रिपुरा गभर्नमेन्टनि मन्त्रि शुक्ला चरण माने नवाटिया बिथाङाबो बाहागो लादों गोबां जोंनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों आरो दिनैनि सावरायमेला जथेस्थ' मोजां जथेस्थ' माने डेपनेस आरो जोंनि माने मेडियानि गेजेरजों दिनै जों खावलायगोन जे भारत सरकारा बिनि सायाव एटेनसन होनांगौ आरो बे एटेनसन द्र खालामनो थाखायनो दिनै जों नेशनेल केपिटेलाव बे सेमिनारखौ लादों गोजोन्थों 2020 मायथाइयाव जानाय जि पिस एकर्ड बिनि सागानगिरि हिसाबै एबसु एनडिबि आरो गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनखौ लानानै भारत संबिजितनि 125थि जि मोनसे एमेन्डमेन्ट जानांगौ दङ बेखौ लानानै नेशनेल सेमिनार लादों आरो बे 125 जि एमेन्डमेन्ट बियो बड'लेण्डनि थाखायल' नङा गासैबो 10 जिथु सिक्स शेड्यूल दङ 10टा जि सिक्स शेड्यूल दङ बे 10टा सिक्स शेड्यूलखौ लानानै बे एमेन्डमेन्टखौ नागिरनाय जादों आरो थांनाय बोसोराव 2024 मायथाइयाव
बे गासै गंजि सिक्स सिडिउलनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जों जयैनो भारतनि हम मिनिस्टार बिथांखौ लोगो हमदोंमोन आरो बै समाव बिथाङा भारतनि स्टेट हम मिनिस्टार नित्यानन्द राय बिथांनो बिबान होदोंमोन जे बेखौ ड्राफ्टखौ एसे कारेक्सन खालामनानै आरो गुबुन गुबुन ग्रुप्सफ्रा एबा गुबुन गुबुन डिमान्ड खालामग्राफ्रा लुबैनाय बायदियै आरो भारत सरकारा जेरैबायदि हास्थायो बेखौ लानानै बिनि सायाव मोनसे ड्राफ्टखौ रिड्राफ्ट खालामनांगौ आरो लोगोसे नेक्स्ट पार्लियामेन्टआव बेखौ टेबोल खालामनांगौ दा बेखौ थांनाय पार्लियामेन्टआव बेखौ लाबोनायखौ नुवाखिसै थाबैनो मोनसे पार्लियामेन्ट सेसन फैगासिनो दङ जिहेतु 125 एमेन्डमेन्टआ फैब्लासो एबा बेखौ पास जाब्लासो सिक्स सिडिउल काउन्सिलफ्राव फाइनेन्सियेल बिथिङाव मर अट'नमि मोनगोन एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय थोंजोङै फान्ड मोननो हानाय जागोन फाइनेन्स कमिसननिफ्राय आरो गुबुन गुबुन बेवहाय माखासे सोदांनाय क्लजफोर दङ बेफोरखौ सोदाङोब्ला आरोबाव एसे स्ट्रेंथेन जागोन काउन्सिला दा बेखौ लानानै बे 125 एमेन्डमेन्टनि सायाव डिमान्डखौ लाखिदों दा बेखौनो दिनै नेशनेल सेमिनाराव आंबो बाहागो लादों आंबो बै समाव सागानगिरिमोन हिसाबै आरो हादोरनि राजखान्थि दोलोफ्रा जेब्ला सरकार सालायो गोबां रोखोमनि एकर्ड खालामो आरो एकर्डफ्रा मालाबा टाइमाव इमप्लिमेन्ट जाया मालाबा जायो 1985 मायथाइयाव आसाम एकर्ड खालामनाय दासिमबो इमप्लिमेन्ट जाजोबाखै दा बेखौ नुनानै जोंनि गुबैयै मोननै खोब गोनांथार जोङो बेवहाय हास्थायदों मोनसेया जाबाय आर्टिकल 280 जायजों फाइनेन्स पावारा फैगोन एबा फाइनेन्स अट'नमि मोनगोन फाइनेन्स कमिसननि थ्रुयै आरो गुबुन मोनसेया जाबाय कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिल्स बे मोननैखौ जोङो हास्थायदों आरो गुबुन गुबुन बेवहाय क्लजेस दङ बेफोरो लासै लासैनो जागोन दा बे क्लजफोरनि गेजेराव बांसिन दिनैनि प्रायरिटिया जाबाय कार्बि आंलंनि एसटि हिल्स आरो गुबुन मोनसेया जाबाय 280 फैयोबा फाइनेन्सियेल पावारखौ मोनगोन आरो आंबो जिहेतु काउन्सिलाव दङमोन आं नुनो मोन्दों गोबां खामानिफोरखौ मावनो हाया फाइनेन्स कमिसननि 16 फाइनेन्स कमिसननि जेब्ला टिम थाङो जों बिथांमोनजों रायलायदों जोङो बिथांमोननो रिप्रेजेन्टेसन होदों आरो बै समाव जोङो गासैखौबो केलकुलेसन खालामनानै नुदों जे त्रिपुरायाव 36 लाख पपुलेसन दङ आरो बिथांमोना फाइनेन्स कमिसननिफ्राय 50,000 क'रसो मोनो 5 बोसोराव मेघालया 29 लाख पपुलेसन दङ बिथांमोनाबो फाइनेन्स कमिसननिफ्राय प्राय 30,000 क'रर मोनो बेबायदिनो गुबुन गुबुन फिसा फिसा हादोर जेरै सिक्किमाबो मोनो बयबो मोनो नाथाय बड'लेण्डआवबो जोंहा प्राय 35 लाख पपुलेसन दङ जों फाइनेन्स कमिसननिफ्राय जोबोद खम अनजिमानि बेवहाय फाइनेन्सियेल सापर्टखौ मोनो मानोना बेखौ स्टेटआ लायो दा बेफोर गासैखौबो नायनानै जोंनि जि डिसपेरिटि डेभेलपमेन्टआव जि गाहाय गोजौ जानानै दङ बे गासैखौबो एड्रेस खालामनांगौबा 125 एमेन्डमेन्टआ मास्ट आरो बेवहाय आर्टिकल 280 जेरैखि जाया बेवहाय एमेन्डमेन्ट जाफानांगोन जेरै मिउनिसिपालिटि आरो लकेल बडि पन्सायतआव थोंजोङै रां एबा फान्ड मोनो बेबायदिनो काउन्सिलाबो मोनगोन मानोना काउन्सिलाबो मोनसे कन्स्टिटिउसनेल बडि जुदिअ बियो स्टेट नङा इउनियन टेरिटरि नङा थेवबो बियो मोनसे कन्स्टिटिउसनेल बडि बेखौ इलेक्टेड मेम्बारफ्रा सालायो बेवहाय एसेम्ब्लि दङ बे गासैखौबो नायनानै बे 125 एमेन्डमेन्टआ दिनैनि समाव जोबोद गोनांथार रिसेन्टलि हम मिनिस्टार बिथांखौ लोगो मोननायाव आरो हम डिपार्टमेन्टनि गोबां अफिसारफोरखौ लोगो मोननायाव जोङो बेखौ हमनो हादों बा मिथिनो मोन्दोंमोन जे बिथांमोना नेक्स्ट पार्लियामेन्ट सेसनाव बेखौ लाबोगोन होननानै खोथा होदों दा बे हिसाबै जों हास्थायग्राफ्रा जिरायनानै थाबा जानाय नङा जोङो खामानि मावनांगोन मानोना नेशनेल प्रायरिटि नेशनेल एजेन्डाया सम लानानै गुबुन गुबुन जायो दा नंखायनो बिथांमोना गोबां जिनिसफोरखौ मालाबा इगनर खालामनाय एबा थालांनायखौ नुयो दा नंखायनो जों जिहेतु बेखौ थालांनायखौ लुबैयाखै दा नंखायनो बे नेशनेल सेमिनार एबा बेबायदि माखासे डिसकासन माखासे प्रग्रामनि गेजेरजों गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ जाहाथे एनि टाइम एवार्ड खालामनानै लाखिनो हायो सेन्सिटाइज खालामनानै लाखिनो हायो बे जाहाथे 100% इमप्लिमेन्ट जायो